마주쳐서 나이도 개구멍이네. 아주 Interest जादों interest गाज्रि जानाङा जाबाय गस्ला जानो नागिरदोंलै गावहा गुजुबाय नै दे जुफोरनो दे या दे Gila. Ya. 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 ngaisiङा गाखोनानै गाखोनांगौ दा दे गाखोदे ओमफ्राय नोङो खानारिफोरा iya iya उदै नुजाबाय dari जिरायबाय दा जाव जिरायदा गाखोनोसै दाना ayah ayah sao vậy nè sao vậy 96 97 27